हेलो लोगोफोर, दिनैनो बर'नि गोदान भिडिअ आपडेटआव गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना आंनि चेनेलाव हाबसन फैदोंब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलां। फैदो लोगोफोर, दिनैनि फार्स्ट भिडिअ आपडेटनिफ्राय। दिनैनि फार्स्ट भिडिअ आपडेटआनो जादों ANI बड' एनिमेशन इउटुब चेनेलनिफ्राय। बिथाङा हनार स्ट'री आंनि बिनानाव पार्ट 1 आरो 2 बिथांमोना आपल'ड होबाय। जाय सल'खौ खोनासङोब्ला नोंनि गोसोखौ माबा मोनसे मोनखांहोगोन। आरो आं सासे लोगोआ आं सासे सोरबा मिस्टार जननि सोमोन्दै खिथादों। आं माब्लाबाबो बिजों लोगो हमफेराखै, नाथाय बियो खिथादों दि बियो आत्माफोरजों रायलायनो हायो, बियो बिसोरजों लोगो हमनो हायो। हराथ' जोबोर थबायमोन, नाथाय आं फुंसिमखौ नेनो हालामोन। बेनिखायनो आं बै समावनो मिस्टार जनजों लोगो हमनो ओंखारबोबाय। जायफोरा नायाखै डिसक्रिपशनाव थांनानै नायहैथां। बिथांमोननि सल'खौ खोनासंब्ला मेगनाव मोदै गलायगोन। आसा खालामो नोंथाङा बेबायदिनो जोंनि गेजेराव मोजां स्ट'री लाबोबाय थागोन। जेब्ला बिथाङा आपल'ड होबावगोन अब्ला आं बे चेनेलाव आपडेट लिंकखौ होगोन। फैदो लोगोफोर नेक्स्ट आपडेटआनो जादों उनसु ब्रह्म फट'ग्राफि क्रिएशन चेनेलनिफ्राय। बिथांमोननि मोनसे गोदान भिडिअ। जेब्ला बिथांमोना फुल आपल'ड अब्ला आं बे चेनेलाव आपडेट लिंकखौ आपडेट खालामनानै होगोन। फैदो लोगोफोर दिनैनि नेक्स्ट आपडेटआनो जादों जेबि क्रिएशन चेनेलनिफ्राय। बिथांमोननि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। बिथांमोना फोरमायदों भिडिअखौ स्मार्टफनजोंसो शुट खालामदों होननानै। बे मिउजिक एबा संखौ बबेबा मोनसे स्टुडिअ'आव बानायाखै, सामान्य मबाइल गंनैजोंनो बानायनाय जादों। बेनिखायनो जोंहा गोरोन्थियाथ' जाखागोन, बेनिखायनो नोंथांमोननाव निमाहा बिनाय जाहैबाय। लोगोसे जोंहा हिर'इननिबो प्रब्लेम। आसा खालामो नोंथांमोना फैबाय थानाय समफोराव जाहाथे मोजां क्वालिटिनि भिडिअ दिहुननो हागोन आरो जोंनि गेजेराव गोदान भिडिअ लाबोबाय थानो हागोन। मिथिस्लाबो मानोनो खावना लाखो आंनि गोसोखो, बुजिस्लाबो मानोनो बोना लाखो आंनि गोरबोखो। जायफोरा फुल नायाखै डिसक्रिपशनाव थांनानै नायहैदो। दिनैनि लास्ट भिडिअ आपडेटआनो जादों गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेलनिफ्राय। नोंथांमोना बिथांमोननि चेनेलाव टेक्निकेल इडुकेसन, जायखौ जों मिथिनो कम्पिउटारनि बेसिक्स ट्रेनिं, पासवर्ड, एक्सेल, बेनार, टाइजन आरो बायदि जायफोर बर' रावजों सोलोंनो गोसो दं डिसक्रिपशनाव थांनानै नायहैदो। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला गोदान भिडिअआ थाबैनो फैगोन। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ।